Hello guys, खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल बिबिसिका दाइमारी लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो दैमायावहाय बेरायहैनो नागिरदो जा बोरिं मोनदो आरोना ओमफ्रायो ओरैनो बेरायग्लांहैनो नागिरदो बेलासिनि आगैजों आंजों स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जि मोजां मोनखायो आं इदिखौ नुबाथाय मा बुङो होनदोंमोनलै हा खासि बिबार न' आयौ जस्राया आखायासो जलांजोबो स्रागान जि मोजांखा लोगोफोर नै आं खासि बिबार लादो आखायाव खानानै लाबाय ओरैबायदि मोजां मोनखायोना नैलाय मोखाङाव लाबा जि सफ्रि बे लोगोआ एसामिसजों Hi guys. लोगोफोर नै ओइ मेथाइ नै मेथाइ लाखादो जोङो बिदिब्रा इलाय पानि दैबो लाखादो नै लोगोफोर थांगासिनो दं जों जों बेरायनो फैनाया मालायनि जरा रायलायबाय थानायखौसो नुफैबाय खम गोदै दैले रायलायदो बे गोसो सिंनि खोथा ना जि बार फैखायोना माने दैमा खाथिना इयाव ओमफ्राय जि बेरायनो फैखायो मानसिफोरा खाथिनिफोरनिया ओमफ्राय आगैदांथ' फैदो आरोना मेथाइ जासुलिफोरा नै जासिगोन daimary मोनसे दङ नुडल्स मोनसे दङ नुडल्स नङायो कुलबुलि सरि कुलबुलि लोगोफोर नैबे दैमानि मुंखौ जिया धनस्रि होननानै बुङो लेखायाव दङ लिरनाय जिया धनस्रि होननानै नैबेनो जिया धनस्रि दैमाया बेनो आरो
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आंनि चेनेलखौ दासिमबो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड होबानो नोंसिनाव नटिफिकेसन थाबैनो नुजाहैयो ना मा होनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय